खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 9 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 22 आसिन दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोहो आरो फोथायथिया बांगोन। नोंथाङा खामानियाव गोदान खाबु मोनगोन आरो खामानि थिलियाव मान मोनगोन। फालांगिया मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय बाहागोआरिफोरजों गोसोनि फारागथि जानो हागौ। नखराव अननाय थागोन, नाथाय फिसा-फिसौ नांज्लाय-खमज्लाय जानो हागौ। गावनि सावस्रिखौ नेवसिगारनो नाङा, नङाब्ला जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। वृषभ राशि। दिनै रांखावरियारि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथांनि साख्रियाव खस्थ' खालामनाया फिथाय होगोन। फालांगियाव होबथानाय रांखौ फैफिननो हागौ। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नखराव दावराव जानो हागौ, बेखायनो रागा जोंनायखौ दबथाय। फरायसाफोरा गोख्रों खामानि मावगोन, नाथाय फिथाइया मिजिंथिनायनिख्रुइ खम जानो हागौ। उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाया असुबिदा सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथिजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोनगोन। फालांगियारि सौदाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव खुसि आरो मिनिनाय थागोन, नाथाय बैसोगोराफोरनि सावस्रिनि थाखाय साननाया बांनो हागौ। फरायसाफोरा बादायारि आनजादनि थियारिफोराव मोजाङै दिन्थिफुंगोन, नाथाय गोसो बोनो हानायनि जाथावना दं। दावबायनाय समाव जाब्रबथाय जानायनि खैफोद थायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि नाजानायनि जाहोनाव गोबाव जानाय खामानिया जाफुंगोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'शन जानायनि जाथावना दं। नोंथांनि फालांगिया जौगागोन। नखराव गोरोबलायनाय थागोन, नाथाय बिदा-फंबायजों नांज्लाय-खमलाय जानो हागौ। फरायसाफोरा एकाग्रता गैयैनि थाखाय जेंनायाव गोग्लैनो हागौ। गोजाम सावस्रिनि जेंनाया फिन जाफिननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गावजों गाव फोथायनाया गोजौ जागोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'शन जानायनि खाबु दं। फालांगिया मुलाम्फा लाबोगोन, नाथाय खरसाया बांनो हागौ। नखराव अननाय थागोन, नाथाय नोंथांनि गथ'साफोरनि सायाव नोंथांहा जिंगा थानो हागौ। फरायसाफोरा गोब्राब आयदाफोराव जाफुंसार जागोन। नोंथाङा खर' सानाय एबा मेंनाय बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कन्या राशि। दिनै खामानि थिलियाव जाफुंसार जागोन। खामानियाव गोदान सोमोन्दो गायसनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि खाबु मोनगोन। नखराव सुखु गोजोन थागोन, नाथाय फिसाय आरो बिसिनि गेजेराव दावराव-दावसि जानो हागौ। फरायसाफोरा फरायनायाव गोसो होगोन, नाथाय अलसियाया जायगा लानो हागौ। सावस्रिया लोरबां जानो हागौ आरो मेंनाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि साख्रियाव जौगागोन। फालांगिया मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन थागोन, नाथाय बाहागिफोरजों दावराव जानायनि जाथावना थायो। फरायसाफोरा जाफुंसार जागोन, नाथाय अलसियानिफ्राय गोजानाव थानांगोन। गोसोआरि नारसिनथाया बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब।
वृश्चिक राशि दिनै नोंथांनि खामानिफोरा फोथायनायजों आबुं जागोन। खामानियाव मान मोनगोन। फालांगियाव हरखाब मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, नाथाय बिमा-बिफाजों फारागथि जानो हागौ। फरायसाफोरा गोख्रों खामानि मावगोन, नाथाय गोसो होनो गोब्राब जागोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय उन्दुनाया खम जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। धनु राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा खामानियाव मान आरो सिनायथि मोनगोन। फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा मोनगोन। नखराव अननाय थागोन, नाथाय जिउ लोगोरिजों फारागथि सोमजिनो हागौ। फरायसाफोरा खस्थ' खालामगोन, नाथाय हाखु-दाखु खहानि जाहोन जानो हागौ। मेंनाय आरो नारसिननाया बांसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। मकर राशि दिनै गोब्राब नाजानाया जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव जौगागोन। फालांगियारि सौदाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाय थागोन, नाथाय दावराव-दावसिनि थासारिबो जानो हागौ। फरायसाफोरा फोथायथिजों सिगांलांगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गोसोआरि नारसिनथाया थाबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि दिनै नोंथांनि थाखाय गोदान खाबुफोर फैगोन। नोंथांनि साख्रियाव जौगागोन। फालांगिया मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नाथाय गथ'फोरनि जिद्दि जानाया जेंना सोमजिहोनो हागौ। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय जानाय आदाराव सांग्रांथि गैयाब्ला जेंनाया बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मीन राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय गाहाम जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबान आरो मान मोनगोन। फालांगिया जाफुंसार जागोन। नखराव गोजोन थागोन, नाथाय खरसाया बांनो हागौ। फरायसाफोरा गावनि खस्थ'जों मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गोसोआरि बेले-बेजे आरो सिनथा थाबाय थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुपा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेनि फानजामुथि नायनो मोजां मोनोब्ला सानसेनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।